हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि सिगाङाव नै आं फुरा फाटा फाटि भिडिअ लानानै फैलायबाय 80 बोसोर बैसोनि आबैया सोरबा बिदि हायो नामा दानि जुगनि मानसिफ्राथ' बाजारावसो जिखौ दाजोबो नोंथांमोना बेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामना हो जानो हायो दासिमबो 80 बोसोरनि आबै नै जि दादों बेसेबां एक्टिभ आबैया अबा नुदों नामा सोरबा 80 बोसोरनि आबैखौ जि दानाय नै जोंनि फुराना गामियाव दङ बाथाबारियाव बे आबैया नै नाय बादि आंनि महरालाय लागाव आबै लागाव सेंग्रा गाज्ला नुबोलाबा दावखाङो आगर एरदों आंलाय बिबार गावलां गावखां नायनो मोजां आदा जोलावफोरनो फालि हरनो देग्लाय बैसागुआव जुलि जानायनि खौरां लानानै बोथोरा सफैलायबाय सिरि मोनबायलै जुलिनि सम जाबाय बरिया बरिया आबै दे लाइसारि बैसोआ सिरि मोनबायलै जुलिनि सम जाबाय ओइ लोगो देग्लाय बैसागुआव जुलि जानायनि खौरां लानानै बोथोरा सफैलायबाय हाय लोगो सफैलायबाय दाउ खौलौआबो खौ गाबफैलायबाय जुलिनि सम जाबाय जाखायाबो जाबाय बरिया बरिया